गासै मोनथाम मिटिं जों एटेन्ड खालामगोन धिकाजुलि राङापारा बेहालि आरो गहपुर नैबे बिसायख'थियाव एनडिए नि जायफोर बिजाथि बिथांमोना जोबोद भटआव देरहागोन मानोना प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा थामथि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार जानो थांगासिनो दङ आरो बिथाङा थांनाय 10 बोसोराव सारा भारतनिनो रायजो राजाफोरनि गोसोखौ जै खालामनो हादों मानोना बिथाङा गोरिब गुन्द्रानि खोथाखौबो सानदों आरो हादोरखौ जौगाहोनायनि खोथाखौबो सानदों लोगोसे हादोराव शान्ति लाबोनाय सोलोंथाइ बिथिङाव जौगानाय गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनानै रायजो राजाफोरखौ गासैबो बिथिङाव बिथाङा मोजाङै दैदेननो हादों दा नंखायनो भारत हादोरनि गासैबो मानसिफ्रानो नरेन्द्र मदि बिथांखौ थामथि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार जानायखौ लुबैयो आरो बिनि थाखायनो नैबे बिसायख'थियाव नरेन्द्र मदि बिथांनि नामावनो भट होगोन रायजो राजाया बेयो रोखा दा दिनैनि समाव नुयो जे सनितपुर जि जोंहा समष्टि दङ बे सनितपुर समष्टियाव जि जोंनि बिजाथि रन्जित दत्त बिथाङा गोबां भटआव देरहासार जागोन आरो जोंनि माहारि हिसाबै दिनैनि समाव रन्जित दत्त बिथांनोनो जोंनि मानसिफ्राबो भट होगोन मानोना थांनाय समाव गोबाव सम जोंनि हा हुनि मोन्थायखौ मोनाखैमोन नैबे मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिबान लानायनि उनाव आसामनि चिफ मिनिस्टार हिसाबै दिनै 12,000निख्रुइ बांसिन जोंनि न'खरफ्रा हानि मोन्थायखौ मोनबाय बे ओनसोला बिटिआर ओनसोलाव माखासे गामिया थिसन जाबाय माखासे थिसन जानायनि लामायाव दङ बेजों लोगोसे बे ओनसोलनि फरायसालि बायदिसिनाफोरखौबो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय माखासे सावरायनाया सोलिगासिनो दङ आरो बिटिआर ओनसोलाव हाबहांनायनि थाखाय जोङो थोंजोङै माखासे डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ मावनो हादों दा बिनिखायनो सनितपुर बिश्वनाथनि गासैबो आइ आफा रायजो राजाफ्रा बिबारनि सावगारियाव रन्जित दत्त बिथांनो भट होगोना रोखा जाबाय दिनै जोङो रायजो राजाफोरखौ लोगो हमनो फैदों रायदावनो फैदों आरो बैसागुनि गाहाम हामलायनाय बावनो थाखाय जोङो दिनै नुजाफैदों खाथिया जेबो भेलु गैया बियो बे सोरबा देउरि होननाय सासे आंजां मानसिखौ होदो होननाय खोनादों दा बे मानसिखौथ' रावबो सिनायानोखा आरो दिनैनि समाव बेवहायथ' भट मोनगोनानो बिराद डाउटफुल साबोसे दङ बिपिएफ बेवहाय दा बिथांमोना आननेसेसारि मोनसे जेंनाखौ बेवहाय सोमजिहोनो नागिरदों आरो नांगोलनि सावगारिया जिहेतु लासै लासैनो गोमोरलांसिगोन बेनिखायनो बिथांमोना ओरैनो बिजाथिफोरखौ होलाबायनानै नांगोलनि सावगारिया थाथों होननानै बेबायदि खालामफैदों नाथाय बर' हारिनि जि जेंनाफोर बिथांमोना जेला पावाराव दङमोन 3 गाहाम मन्त्रि दङमोन बै समाव बिथांमोना जेंनाफोरखौ सुस्रांनो हायाखै आरो दिनैनि समाव माबा मोनसे जेंना सुस्रांनायनि बाथ्रायाथ' फैयानो बिथांमोना जेबो खामानि मावनो हानाय नङा ओंखायनो जोंनि भटखौ जाहाथे आद्रि खालामा आं बेखौ खावलायो